आं फिन नोंथांमोननिसिम गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे गोदान कन्टेन्टआव आङो फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां एमएलए बिसायख'थिखौ लानानै आथिखालाव बीटीसी रिजनाव बिसायख'थिनि दोहौआ बारगासिनो दङ। मोनफ्रोमबो हान्जानिफ्राय थामहिनबा गासै हान्जाफ्रानो बीटीसीआव बाहागो लानायखौ नुनो मोनदोंब्लाबो मैखोमै बावहाय एनडीएजों मदद होजानाय बिजाथियानो देरहासार जागोन रोखा आरो बेजों लोगोसे अपोजिट बिथिङाव गणतन्त्र फिसा पार्टी लोगोसे इउपिपिएल लानो मैखोमै बेरेखा हान्जानि रलखौ लागोनखौ जों रोखा नुहुरो। नाथाय आथिखालाव बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बीटीसीआव मोनसे सरकार दं आरो बे सरकारा गोख्रों भाबै एनडीएजों मदद होजानाय मोनसे एलायन्स ग्रुप। बे एलायन्स ग्रुपआ बीटीसीनि मोन 15 समष्टिखौ बीजेपीनो थामहिनबा एनडीएनो मोनब्रै सीटखौ जेरै बिजनी, गरेस्वर, तामुलपुर बेफोरखौ बीजेपीनो हगारना होनाय जादों आरो मोन 11 समष्टियाव बिथां हाग्रामा महिलारिनि पीपीएफ हान्जाया गोख्रों बिजाथि होनानै आसामाव फैबाय थानाय बुब्लियाव सरकार दानायाव बिफाव लानो थाखाय बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। आथिखालाव बिथां हाग्रामा महिलारिया बीपीएफ हान्जानिफ्राय सा 11 जनखौ डिक्लारेसन होबाय थामहिनबा फोसावना होबाय। बिथांमोननि मुंफोरखौ आं फारियै नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन। बिथां हाग्रामा महिलारिनि फोसावनाय बिजाथिफोरनि गेजेराव मैखोमै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै बीपीएफ हान्जायाव थानानै मैखोम भाबै खामानि मावबोनाय आरो देरहासार जाबोनाय समाज आरो हारिमु बिथिङाव गोबां अबदान होनाय बिजाथिफोरखौ जों नुनो मोनो आरो गुबैयै बीटीसीआव इउपिपिएलआबो माबोरै हाग्रामा महिलारिखौ नापात्ता खालामनानै कंग्रेसजों एलायन्स जानानै माबोरै आसामाव सरकार दानो हायो बेखौ गोख्रों भाबै आथिखालाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर लाबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो ससियेल मिडिया बायदिसिनायाव इउपिपिएलनि आईटी सेलफ्रा मालाबा नंगौ खोथाखौ बुंनानै आरो मालाबा नंखाय खोथाखौ बानबुंथाय होनानै माबोरै बीटीएफ हान्जानि सापर्टार मददगिरिफोरखौ खमायनो हायो एबा बिथांमोननि पार्टीखौ माबोरै बीटीसीआव नोरजिया खालामनो हायो बेखौ लानानै आईटी सेलफ्रा खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो। गुबुन फारसेथिङै बीपीएफनि आईटी सेल आरो बीपीएफनि मानसिफ्राबो दैदेनगिरिफ्राबो ससियेल मिडियाआवनो होन खौरां बिजोङावनो होन बा जानबुंनि पर्दायावनो मोगा मोगि लानाय बिथिङावनो बिथांमोना गावसोरनि हान्जायारि बीपीएफनिफ्राय सा 11 देरहासारगोन रोखा बेयो 100% होननानै बुंदों आरो गुबुन फारसेयै बीटीसी ओनसोलाव थानाय मोन 15 समष्टियाव एनडीए थामहिनबा बीजेपी आरो बीपीएफआ जथायै थानानै बे मोनबा समष्टिखौ दखल खालामनायनि हाबाफारिया आथिखालाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि आखायाव दङ। दा बेखौ लानानै फैबाय थानाय बुब्लियाव बीटीसीनि 12 सीट आरो एमसीएलए लोगोसे बावैसो बिना कन्टेक्सआव देरहासार जालांनाय एमपी महरै सायख'जानाय बिथां प्रमद बर'खौबो गावनि तामुलपुर समष्टियाव गोख्रों भाबै बिफाव लानानै हाबा मावनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथां आथिखालनि बे बिसायख'थि दोहौआव स्पेसियेलि बीटीसीनि एमसीएलए आरो बारग' सीएम आथिखालाव बिना कन्टेस्टआव एमपिआव देरहासार जालांनाय प्रमद बर'नि समष्टि आरो जेराव हाग्रामा महिलारिनि बिशिष्टलि ब्रह्मखौ होनाय जादों लोगोसे अदालगुरि बेफोर समष्टिफ्रा गोदान मोखांजों दावहा जानो थांगासिनो दं आरो बेफोर ओनसोलफोरनि बिसायख'थिनि दावहाया खोब मेहेरगोनां जागोन। दा बावहाय गोदान मोखांनि सुबुंफ्रा भास्ट एक्सपिरियेन्स थानाय सोरबा बीपीएफनि दैदेनगिरिया बावहाय 20 बोसोरहालागै सासन खालामनानै बे ओनसोलनि गोबां जौगानायनि हाबा हुखाखौ मावनाय जायगाफ्राव गोदान इउपिपिएलनि एमएलए बिजाथिफ्रा गसंदों आरो बिथांमोना
बिथांमोनजों माबायदि पलिसि लानानै दावहायाव देरहासार जानो नाजागोन बेखौ फैबाय थानाय बिसायख'थिनि जि बानबुंथायफोरनि गेजेरजों जों नुनो मोनगोन। आथिखालाव आं बेखौसो सावरायनो नाजानाय जादों। बे बिटिसि हालामा थानाय मोन 15 समस्तियाव बिसायख'थि गेलेनानै माबोरै आसामाव एमएलएफ्रा थांनानै माबोरै केबिनेट मिनिस्टारफोर जाहैनो हागोन बेखौ नारा नाथा नाजाथाबनाया इउपिपिएल एनडिनि बिजाथि आरो बिपिएफ नि एलायन्स हान्जाफ्रा गोख्रों भाबै बिफाव लागोना बे रोखा आरो मोन 15 समस्तिखौ मोजाङै साननानै जों अध्ययन खालामनानै नायोब्ला आथिखालाव नुनो मोनो मोन 15 समस्तियावनो एनडिनि बिजाथिफ्रा देरहासारगोना बे रोखा। माबोरै देरहासारगोन बे खोथाखौ लानानै आं सावरायनो नाजानाय जादों। आथिखालाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि गोख्रों मोनसे रिजनेल गभर्नमेन्ट दं। बे रिजनेल गभर्नमेन्टआबो गावनि फान्डफोरखौ गावनि अनसुंथाइफोरखौ आरो डेभेलपमेन्टनि फान्डफोरखौ उदाङै राननो हानायनि मोन्थाय दं। जायनि जाउनाव आथिखालाव हाग्रामा महिलारिनि जि सासना दान्दोल' जालांदों। बे दान्दोआव मोननाय आरो मोननैखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जाब्लाबो बेनि हिसाब निकासा 5 बोसोरावसो जाहैगोन। बेनिखायनो बे बिटिसि ओनसोलाव थानाय मोन 40 समस्तिनि एमसिएलएनि जि सापर्टारफोरनि समस्तिफ्राव बे बिपिएफ हान्जानि आखाइ मोजाङावनो थागोन बेखौ जों रोखा नुहुरो। मानोना सरकारनि बिरोधि जायोब्ला सरकारा सोरनिबा मोन्थाइफोरखौ आरो बबेबा अनसुंथाइफोरखौ गोगा खालामना होनो हायो। बेनिखायनो आथिखालनि समाजाव आथिखालनि रायजो राजाफ्रा जाम्बा नङादि जाम्बा जाम्बि नङादि बिसोर गावनि मोन्थाइफोरखौ बिथांमोना लानो अराय सम नाजायो आरो मोन्थाइफोरखौ लानायनि गेजेरै बे ओनसोलखौ माबोरै जौगाहोनो हायो बेखौ नोजोरथि लानानैसो भटखौ होनायखौ जों नुनो मोनो। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला इउपिपिएल हान्जाया थांनाय 5 बोसोराव बिथांमोना जाबादि कमिटमेन्ट होदोंमोन जाबादि खोथा होदोंमोन बे खोथाफोरखौ बिथांमोना 100% दान खालामनो हायाखै। बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङावनो फैलार जानायखौ जों नुनो मोनदों। मानोना सिगनेटारिफोरखौनो आथिखालसिमहालागै जाय एकर्डा बिटिआर 30 बर' पिस एग्रिमेन्टआ रन्जन दैमारिखौ बेस खालामनानैनो बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय रन्जन दैमारिया सासे मोस्ट क्वालिफाइड आरो टेलेन्टेड लिडार जायनि जाउनाव बिथांखौ आफ्टार बिटिआर एकर्डखौ खालामखांनायनि उनाव बेखौ कनभिक्टेड साजायनानै जेलाव सोनानै दोनहैनाय जादों आरो बिथांमोना आथिखालाव जेल सिङावनो दंबाय दं। दा बेखौ लानानै रन्जन दैमारिखौ लानानै हगारनायखौ लानानै जोंनि गेजेराव राजनितिया जादों आरो बेखौ हगारोब्ला आथिखालनि स्टेन्डिं थाबाय थानाय हाग्रामा महिलारिनि सरकारासो बिथांखौ हगारनो हागोन बा बिथांनि जिउ रैखाथिखौ होनो हागोन। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला आथिखालाव लोब माखासे एनडिएफनि सापर्टारफ्रा बिथां हाग्रामा महिलारिखौ मदद होबोबाय दं। थांनाय बुब्लियाव सानै फासिनि अर्डार जानाय आरो सानै थैजासे जोबथेसालियाव थानांनायनि साजानिफ्राय रैखाथि मोननायनिफ्राय आथिखालाव मोनसे बिटिसिआव एनडिएफि बिदा फंबायनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरो बिथांमोना हाग्रामा महिलारि बायदि डायनामिक लिडारखौनो नांगौ होननानै बिथांमोना सानदों आरो दिनैसिम बिथांमोना सापर्ट होबाय दं। दा आङो बिजाथिफोरखौ हाग्रामा महिलारिनि बिजाथि आरो प्रमद बर'नि इउपिपिएल गभर्नमेन्टआ होनाय बिजाथि आरो एनडिनि बिजाथिफोरनि गेजेराव सोरनि गेजेराव माबायदि दावहा जागोन आरो सोर बे दावहायाव देरहासार जागोन आरो सोर बे दावहानिफ्राय गुगालांगोन बेखौ आङो थोंजोङै आंनि एनालाइसिसखौ बेस खालामनानै आंनि जि अध्ययना बुंदों बेखौ लानानै आं सावरायनो नाजानाय जादों। दा फारियै बिपिएफनिफ्राय 15 जन बिजाथिफोरखौ होनाय जाबाय। बे बिजाथिफोरनि मुङा जाबाय गसाइगावनिफ्राय शोभा बसुमतारी आरो शोभा बसुमतारीजों इउपिपिएलनि जानानै दावहा नांगोन अनिन्द्र बसुमतारी। नैथियाव दं 2 नं दतमा एसटिनिफ्राय रबिन्द्र नार्जारी बिपिएफ एमएलए एन्ड एक्स इएम बेजों लोगोसे दावहा जागोन 2 नं दतमाया एसटिनिफ्राय रबिराम नार्जारी एमएलए एन्ड एक्स इएम अफ इडुकेसन बिटिसि राजु इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां राजु बसुमतारीया रबिराम नार्जारीजों मोगा-मोगि जागोन। दा रबिराम नार्जारीजों मोगा-मोगि जागोन। बेनि उनाव 3 नं क'क्राझार एसटिनिफ्राय सौनि महिलाजों लरेन्स
इस्लारि आबसुनि बारग' जेनेरेल सेक्रेटारि आरो आथिखालाव एमएलए जाबोनाय सासे बिजाथि ब्रै नं बावखुंग्रिनिफ्राय रुपम रयजों प्रतिभा ब्रह्म इउपिपिनि बिजाथिया रोंहोगोन बाथि 5 नं पर्बतजरायाव बिपिएफनिफ्राय होनाय जादों रिजुल करिम आरो रिजुल करिमजों मोगा-मोगि जागोन उजुब हुसैन मण्डल। बेबायदिनो 19 नं सिडली चिरां एसनिफ्राय फानिराम ब्रह्म बिथाङा स्टेन्डिं आथिखालनि एमसिएलए लोगोसे रनजित बसुमतारी एक्स फरेस्ट इएम बिटिसि 47 नं मानासाव बिपिएफनि थानेश्वर बसुमतारी आरो इउपिपिएलनिफ्राय बिला जे बरगयारी 42 नं बाक्सा एसनिफ्राय मनेश्वर ब्रह्म एक्स एमएलए आरो राकेश ब्रह्मखौ इउपिपिएलनिफ्राय होनाय जादों आरो 45 नं भेरगावनिफ्राय महेश्वर बर' बिपिएफनिफ्राय आरो नेरसोन वारियाखौ इउपिपिएलनिफ्राय होनाय जादों आरो 42 नं अदालगुरि एसटिनिफ्राय रिहन दैमारि डिपुटि चिफ बिटिसि आरो बारग' केबिनेट मिनिस्टार जों लोगोसे दावहागोन इउपिपिएलनिफ्राय मोनसे समनि आबसुनि गोख्रों आफादगिरि बिथां दिपेन बर' 46 नं मासबानिफ्राय सरन बर' एक्स केबिनेट मिनिस्टार अफ बिटिसि बिथांजों दावहागोन इउपिपिएलनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी दा एनडिनि बिजाथि थामहिनबा बिसिबिनि बिजाथिया जाहैबाय गरेसननिफ्राय भिक्टर दास बिथांजों नि बेरेखायै दावहागोन पबित्र बर' इउपिपिएलनिफ्राय आरो 13 तामुलपुर समष्टिनिफ्राय बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारि एक्स स्पिकार अफ आसाम प्रमद बर' एमएलए सीएम आरो आथिखालाव एमपिआव बिना कन्टेस्टआव देरहासार जालांनाय इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि आरो 48 नं टंलानिफ्राय बिक्रम चन्द्र डेका बिपिएफनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय जयन्त राभा आरो बिसनिफ्राय अरुप कुमार दे बिजेपिनिफ्राय आरो कमल सिंह नार्जारी बारग' एमएलए बिथांमोना दावहा होगोन। दा बेयाव सानना नायोब्ला आं गसाइगावनि खोथाखौ बुंथ'ला। दा नैथि दतमा एसटिआव रबिराम नार्जारी एमएलए एन्ड एक्स इएम बिथांजों दावहा होनो थांनाय बिथां राजु नार्जारीनि जि पलिटिकेल केरियारनि सायाव आं बुंनो नाजादों। राजु नार्जारीया बिथां रबिराम नार्जारीखौ हिलायनो हानाय बिथांनाव एखेबांमानि सापर्टार गैया होननानै जों बुंनांगोन। मानोना रबिराम नार्जारीया गोजोरै बे 2 नं दतमा समष्टिखौ गोख्रों भाबै बिथाङा सासन खालामबोबाय थादों आरो बे दतमा ओनसोलाव रबिराम नार्जारीया ओरैबायदि रायजोनि मदद आरो हेफाजाब लानानै बिथाङा डेभेलपमेन्टनि फान्डफोरखौ मोजां रोखोमै राननानै होदों। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारीया जेनगोनखौ जों रोखा भाबै जों नुहुरो। बेनि उनाव दङ 3 नं क'क्राझार एसटिनिफ्राय सौलि महिलाजों लरेन्स एक्स एमएलए बिथाङा दावहा होगोन। मोनसे समाव एबसुनि गोख्रों बिबान लानानै गाहाय नेहाथारि बिबानाव दंमोन बिथां लरेन्स नार्जारीया। नाथाय थांनाय बुब्लियावबो बिथांमोनखौ जेननायखौ जों गले नुनो मोनदों। दा बाव 3 नं क'क्राझार एसटिआव हाग्रामा महिलारिनि बिसि सौलि महिलाया ओरैबायदि लोब रायजो राजानि मदद मोननो थांगासिनो दं आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि दोहौनि गेजेरजों 3 नं क'क्राझार एसटि समष्टियाव बिपिएफनि हान्जानि गनायथि मोननाय सौलि महिलारियानो देरहागोनखौ जों रोखा नुहुरो। मानोना आथिखालनि जि बिगिनिं स्टेजआव बिथांनि सायाव जिबायदि सुबुंनि मदद आरो हेफाजाब आरो बिथांनि मिथिं दावथिङाव बिथांखौ सापर्ट खालामनाय मदद खालामनायफोरखौ जों नुयोब्ला आरो बिथाङा गुबुन फारसेथिं बिथाङा सासे मोस्टलि क्वालिफाइड आइजो आरो बिथाङा गावनि बिफानिफ्रायनो माखासे पलिटिकेलनि लेसनफोरखौ बिथांमोननि न'खरा मोनखानाय आरो बिथाङा रायजोफोरखौ माबायदि हेन्डेलिं खालामनांगौ बेनि भास्ट एक्सपिरियेन्सआ बिथां सौलि महिलारिनाव दं होननानै आं सानो। आरो गुबुन फारसेथिं बिपिएफनिफ्राय गोबां समसिम केबिनेट मिनिस्टार जाबोना आब' प्रमिला रानी ब्रह्मआ बे समस्थियाव गोबां
डेभेलपमेन्टनि फान्डफोरखौ राननानै होदोंमोन आरो गोबाङैनो बिपिएफनि दोहौआ बे समस्तियाव दंमोन आरो आथिखालाव सौलि महिरेननि गोदान मोखांखौ नुनाय लोगो लोगो आरो बिथांनि जि टेलेन्ट बे टेलेन्टआनो थामनो क'क्राझार एसटि समस्यायाव देरहासारदोंखौ जों रोखा नुहुरो आरो गुबुन बिथिङै बे बिथिङाव इउपिपिएलआ गोबां दै गांनांगोन होननानै आं सानो। दा 4 नं बावखुंग्रिआव रुपम रय बिथां रुपम रयआ गोबां आदिबासी आरो खसरा सुबुंफोरनि मदद मोननानै बिथाङाबो देरहासार जागोनखौ जों नुहुरो। गुबुन फारसेथिं श्रीमती प्रतिभा ब्रह्मआ आगरावनो जेनखानाय सासे सुबुं आरो बिथाङा जाबादि समाज सिबिनायाव जाबादि समाजनो बिहोमा होनांगौमोन आरो बे ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिखौ बिथाङा होनो हायाखै बा बिथाङा गोदानै फैनाय सासे सुबुं प्रतिभा ब्रह्मआ रुपम रयजों दावहा नाङोब्ला गोबां मोगा-मोगि जानो गोनां जागोन होननानै जों बुंनो हायो। 5 नं पर्बजरायाव रिजुल करिम बिपिएफनिफ्राय देरहासार जागोन आरो गुबुन फारसेथिं अजुत हुइसेन मण्डलखौ होदोंब्लाबो फैबाय थानाय बुब्लियाव अजुत हुइसेन मण्डला बे पर्बजरासनिफ्राय देरहासार जागोनखौ जों गोब्राब नुहुरो। गुबुन फारसेथिं 19 नं सिडली चिरां एसटिआव पानिराम ब्रह्मआ आथिखालनि स्टेन्डिं एमसिएलए आरो लोगोसे सासे गोख्रों आरो डायनामिक बिपिएफनि सासे लिडार आरो बे गोख्रों डायनामिक लिडारजों इउपिपिएलआ गोख्रों भाबै मोगा-मोगि जानो थाखाय रन्जित बसुमतारी एक्स फरेस्ट BTC थांनाय बुब्लियाव बिथाङा गोबां खोथाजों रायजो राजाफोरखौ आरो बायदिसिना खोथा बुंनानै बिथाङा भाइरेल जादों आरो बिथांनि दिनाव हाग्रा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ खेबले होखारबाय थानाय जादोंमोन आरो दै गैजारोङि मानसिफोरा सिखार खालामनो थांनायाव सासे सुबुंखौ खर'आव गावनानै मेलेम गलायनाय जाथाय जानाय खोथाखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों आरो बिथाङा हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ खेबले होखारदोंमोन जायनि जाहोनाव गोबां बर' रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव गाज्रि मोननाय सोलिदोंमोन। इभेन हाग्रा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाखौ होखारनानै बावहाय थानाय गिर्जा न' आरो बायदि इसोरनि न'फोरखौ बिथाङा सिफायनानै होदोंमोन। इभेन हाग्रा ओनसोलाव सोरबा आनान गसायाबो जुदि दखल खालामोब्ला बिथांखौबो होखारनाय जागोन होननानै बिथाङा गोबां गनायथावै धोरोम बेरेखा खोथा बुंदोंमोन। मानोना आनान गसायासो जोंखौ दैदेनो नाथाय बिथाङा हाग्रा ओनसोलाव सोरबा आनान गसाया रायजो जानानै थाब्लाबो बेखौ होखारनाय बा एफेक्सन खालामनाय जागोन होननानै खोथा बुंदों आरो गुबुन फारसेथिं BTC इलेक्सनाव बिथाङा जेनोब्ला गाव हाग्रामा महिलारिनि सालायनाय गारि साखानि सिङाव हाबनानै बारसोमनानै थैनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा नाथाय बिथाङा आथिखालाव गोथाङैनो दं। बिथांखौ हाग्रामा महिलारिनि सरकार फैबाय हाग्रामा महिलारिनि सरकार फैनायनि सिगाङाव बिथाङा डिक्लेयार होदोंमोन जुदि हाग्रामा महिलारि सरकाराव फैयोब्ला आं बिथांनि गारियावनो बारसोमना थैगोन होननानै बुंदों नाथाय बिथाङा गारियाव बारसोमना थैयाखै बे मोजां खोथा नाथाय गनायथावै खोथा बुंनानै बिथाङा इउपिपिएलखौ देरहासार खालामनो नाजादोंमोन नाथाय बे बिथिङाव बिथाङा जेनफिनगोना रोखा आरो 40 नं मानासआव बिपिएफनिफ्राय थानेश्वर बसुमतारी मोनसे समनि गोख्रों MLA आरो गोबां कक्लाबारिनिफ्राय लाना गोबां ओनसोलफ्राव बिथाङा गोबां खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स दङ आरो बिथाङा आथिखालाव बिपिएफनि सेन्ट्रेल बडिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे फैला जे गयारि बायदि मैया दाखालिसो राजनितिनि ABCD लानाय सासे सुबुङा बिथांजों रोंहोनांगौब्ला माबायदि मोगा-मोगि जानांगोन बेखौ रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बुब्लियाव बिजिरगोन। बेनिनो दङ 40 बाक्सा एसटिनिफ्राय मनेश्वर ब्रह्म एक्स MLA बिथांजों लोगोसे राकेश ब्रह्मआ दावहा होगोन। बे बिथिङावबो राकेश ब्रह्मखौ आथिखालनि जि थासारि बेखौ नाहरोब्ला राकेश ब्रह्मखौबो देरहागोन होननानै जों बुंनो हाया। गुबुन बिथिङै 45 नं केरगाव समस्तिनिफ्राय मनेश्वर बर'आ देरहासार जागोन रोखा आरो नेरसोन वारिया बेवहाय मनेश्वर बर'जों मोगा-मोगि गोख्रों भाबै जानो नांगोन। बेनि उनाव दङ आथिखालाव खोब इन्टारेस्टिं मोनसे समस्ति बे समस्तिया जाबाय 46 नं अदालगुरि ST बिया
बेयाव रिहन दैमारिजों आथिखालनि डिपुटि चिफ बिटिसिनि रिहन दैमारि आरो गोबां सम 20 बोसोरसिम बिथाङा एमएलए आरो केबिनेट मिनिस्टार जानानै अदालगुरियाव 20 बोसोर बिथाङा गावनि सासननि सिङावनो लाखिनानै बिथाङा बे अदालगुरि समाजाव गोबां खामानि मावनायनि बिथाङा अभिज्ञता रोंगौथि दङ आरो बे अभिज्ञता थानाय 20 बोसोरनि एक्सपिरियेन्सजों आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बारन लांनानै इउपिपिएल हानजायाव हाबैनानै बिथां दिपेन बर'आ बेनिफ्राय रोंहोगोन आरो बिथां दिपेन बर'आ मैया दाखालिसो पलिटिकेल पार्टियाव फैनाय सासे सुबुं बिथांखौ जों मस्टलि वेलकाम खालामो सासे जाखांफुनाय लाइमोन आरो बिथांनि पलिटिकेल केरियारनि जौगाखांनायखौ जों नुनो मोनगोन नाथाय बिथाङा जा बेनारनिफ्राय फैदों आबसु बेनारनिफ्राय फैदों आबसुआ मोनसे सिंगेल मोनसे नेसन बा कास्टनि खामानि मावग्रा मोनसे फसंथान बियो बर' हारिनि राव हारिमु सोदोमस्रि आरो थांना थैनायखौ लानानै बियो बर' हारिनि जानानै बुंग्रा मोनसे गोख्रों बेकबन मोनसे अर्गेनाइजेसन बे बेकबननिफ्राय फैनाय हिसाबै बिथाङा गोबां हारि माहारिनिफ्राय भट मोनगोनखौ जोङो गोबां हारि माहारिनिफ्राय दि सापर्टार मोनगोन बेखौ जों बुंनो हाया मानोना आबसु थानाय बुब्लियाव बिथाङा बर' माहारिनि थाखाय सिंगेलि गोबां खोथा बुंनो गोनां जादोंमोन आरो बिथांखौ बै बुब्लियाव खायसे हारि माहारिफ्रा गाज्रि मोनना थानाय हारिफ्रा बिथांनो भट होनो मोना मानोना पलिटिकेल पार्टिया बयबो हारि माहारिखौ जथाय खालामनानै सरकार दानो नाजाग्रा मोनसे हानजा बे हानजा हिसाबै रिहन दैमारिजों बिथाङा दावहा नांनानै देरहासार जानो हागोनना खोब साननो लादों आरो गुबुन फारसेथिं मोस्ट इम्पर्टेन्ट आरो मोस्ट क्वालिफाइड पार्सन शरण बर' मासबाद ब्रिटिशनो दं मासबादनिफ्राय बिथाङा आथिखालाव एक्स केबिनेट मिनिस्टार आरो बिथांजों रबीन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि बिजाथिया रोंगोन नाथाय शरण बर'आ गावनि ओनसोलाव ओरैबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावदों आरो बिथाङा सासे मोस्टलि क्वालिफाइड पार्सन खोब नोरों सुबुं बेयो बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हानाय बेहा केपाबिलिटि दङ गुन दङ दा बिथिंखौ नायनानै शरण बर'आ फिन एमएलएआव देरहासार जागोन रोखा दा गुबुन बिजाथिया देरहासारगोन रोखा गुबुन फारसेथिं एनडिएनि बिजाथि साब्रै जेरैहाय भिक्टर दास जों लोगोसे इउपिपिएलनिफ्राय गरेस्वराव पबित्र बर'खौ होनाय जादों बिथांमोननि गेजेराव तुफान दावा जागोन आरो एनडिएनि बिजाथि हिसाबै गोबां हारि माहारिया बिथांनो भट होगोन तामुलपुरनिफ्राय बिश्वजित दैमारि आरो प्रमद बर' एमसिएलए एन्ड एक्स सिएम एन्ड आथिखालनि एमपि बिथां प्रमदजों रोंहोनाया बे तामुलपुर ओनसोल अदालगुरि आरो 3 नं क'क्राझार आरो रबिरामनि समस्ति बे समस्तिफ्राव खोब इन्टारेस्टिं बिटिसिनि इलेक्शना जागोन मानोना बे समस्यायाव ओरैबायदि गोख्रों बिजाथिखौ होनाय जादों बावहाय दा बेबायदिनो बिजनि टंला 42 नं टंलानिफ्राय बिक्रम चन्द्र डेका आरो इउपिपिएलनो होनाय जादों जयन्त राभाया रुजुनायाव बिक्रम चन्द्र डेकानि जि पलिटिकेल जि एक्सपिरियेन्स बिनि सायाव जों रुजुनानै नायोब्ला बिक्रम चन्द्र डेकाया देरहासारखोना एनडिएनिफ्राय बेरेखा आरो बिजनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा कमल सिंह नार्जारिया गिबि बुब्लियाव बिथाङा एमएलए बाबो बै एमएलए जानाय बुब्लियाव बिथाङा जाबादि खामानि मावनांगौ बेफोरबायदि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हायाखै जायनि जाउनाव बिथांखौ नेवसिना रोखा दा बिजेपिनिफ्राय बा एनडिएनि बिजाथि बे भिक्टर दास आरो बिश्वजित दैमारि आरो बिक्रम चन्द्र डेका अरुप कुमार दे बिथांमोनाथ' देरहासार जाखागोन आरो खोब इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय इउपिपिएलनिफ्राय गोबां एक्स एमसिएलएफ्रा दिनै बिपिपिआव हाबफैबाय दङ आरो खोब इन्टारेस्टिं खोथाया जाबाय बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ बिथां रबीन्द्र बसुमतारीया गावनि मान सन्मानखौ सानहरनानै बिथाङा मोनसे समाव एमएलए जादोंमोन आरो मोनसे समाव बिटिसिनि डिपुटि चिफमोन बिथाङा थोंजोङै सारेन्डार जानाय खोथाया खोब साननो गोनां जानानै फैदों मानोना बियो फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां एमएलए बिसायख'थियाव बिथाङा गेलेनाय जानाय नङा फारसेथिं जनेन बसुमतारी एक्स एमएलए बिथाङाबो सासे गोख्रों डायनामिक लिडारमोन बिथाङाबो इउपिपिएलनिफ्राय गेलेला होननानै बिथाङा बुंदों भुपेन बड'सा एमएलए बर्मानि बिथाङाबो बावैनो बिथाङाबो
इउपिपिएल हान्जानिफ्राय बुगालांबाय आरो हितेश बसुमतारी बिथाङाबो टिकेट बिदोंमोन नाथाय टिकेटखौ मोनाखै। दा बेफोर सोरगिदिं बिथिंखौ रुजुनानै नायोब्ला जों नुनो मोनो मोन 15 मासियाव एनडिनि गासै बिजाथिफ्रानो देरहासार जागोनखौ जों रोखा नुनो मोनो। गुबुन फारसेयै माहारिखौ लानानै गोबां बिटिसिआव खेबले खेबले दाङाबाजि जाबाय थादोंब्लाबो जाय इउपिपिएलनि जि भटार्सफोर बे इउपिपिएलआवनो थागोन बे रोखा आरो बिपिएफनि जि थाखानाय भटार्सफोर बेफोर बिपिएफआवनो थागोन आरो बिजेपिनि थाखानाय भटारफ्राबो बिजेपिआवनो थागोन। आरो गुबुन फारसेयै आथिखालनि हाग्रामा महिलारिनि जि केरियार आरो जि टेकनिक आरो बेखौ नायोब्ला जोङो खोब गनायथावना मोनसे बिटिसिआव सासन खुंनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। मानोना हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिआव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि सिगांनिफ्रायनो जादों आरो आथिखालाव थागोन आरो आथिखालाव 6 दान जानाय लोगो लोगो बिथाङा गाव इलेक्सनाव होनाय मोनबाय गेरेन्टिफोरखौ बिथाङा मावफुंनानै दिन्थिनो नाजादों आरो बे 5 बोसोरनि गेजेराव फारि फारि गासैबो सोरगिदिं बिथिंखौ नायनानै समान मोनथायफोरखौ होलांनो नाजानायखौ नायोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिजों गनायथि होजानाय सा 11 एमएलएफ्रा देरहासार जागोनखौ जों रोखा नुहुरो। आरो गुबुन फारसेयै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिटिसिनि 4 जायगायाव बिजेपिनि बिजाथिखौ जा प्रजेक्ट खालामनाय दैथायहरदों बिथांमोनाबो देरहासार जादों। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकारानो जागोन होननानै जों बुंनांगोन। मानोना डक्टर बिटिसिनि एमएलएफ्रा जाय पार्टीजों थागोन बेनो आसामाव सरकार दानो हानाय दङ। आरो गुबुन फारसेयै बिटिसिखौ मोनसे मिनि स्टेट होननानै बुंनाय जायो आरो आसामनि राजखान्थियाव आसाम सरकार दानायनि गिबि बिफावखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि एमएलएफ्रानो मावो होननानै जों बुंनांगोन। मानोना गोबां रल लानो हानाय जोंहा बिटिसिआव गोख्रों फायै 15 एमएलए मोनो आरो 15 एमएलएआ जायखौ मदद खालामो बेनो सरकार दानो हायो। दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला फैबाय थानाय बुब्लियाव बबे हान्जानाय बेसेबां देरहायो बेखौ नोंथांमोना ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। दा आंनि मोन्दांथिया जिखौ बुंदों बेखिनिखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय। नोंथांमोना बेनि सायाव एनालाइसिस खालामनाया नोंथांमोननि खोथा। बेयो आंनि भिउखौ नोंथांमोननो गथायबाय। जोबथा बुब्लियाव फिन आंनि चेनेलाव फैनानै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। लोगोसेयावनो आंनि फेसबुक पेज आरो JSPI 365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ आपडेट मोनबाय थागोन। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै।